हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आङो दिनैहाय नोंसोरनि गेजेराव बेखौनो बुंनो सानदों जे जायफोरा आंनियाव खन्थाइ दैथाय हरगासिनो दङ गावसिनि सुजुनाय बा गावसिनि लिरनाय खन्थाइफोरखौ आंखौ आवरायनो थाखाय नाथाय आङो जायफोरा आंनिसिम खन्थाइ दैथाय हरदों बिथांमोननि खन्थाइखौ आङो दाबो आवरायनो टाइम मोनाखै आङो जेब्ला आंनि सुबिदा बायदि टाइमा जागोन अब्ला आङो नोंथांमोननि जे दैथाय हरनाय खन्थाइ बे खन्थाइफोरखौ आवरायलांजोबगोन आरो मोनसे खोथाया बेनो आङो नोंसोरनि गोसोआ जाहाथे दुखु मोननानै थाया मानो आवरायदिया आं हरनाय खन्थाइखौ बेबायदि गोसोआव लाया बिनि थाखाय आङो दिनैनि भिडिअखौ खालामनाय जादों आरो मोनसे खोथाया बेनो जायफोर बिथांमोना आंनो खन्थाइ दैथाय हरदों बिथांमोननि खन्थाइखौ आङो सोरनिखौबा सिगां बा सोरनियाबा उन बेबायदि जाहैनो हागौ बिनि थाखायनो नोंथांमोना गोसोआव गोरोन्थि सानना नाङा आङो बयनिखौबो फारि फारियै आङो आवरायजोबगोन सोरहाबा सप्तासे सप्तानै सोरहाबा मास मोनसे बिदिबो नेहैनांनो हागौ मानो होनोब्ला आङो नोंसिनि जे हरनाय खन्थाइ बेखौल' आवरायनानै आङो भिडिअखौ खालामनो सानाखै मानो होनोब्ला आंहाबो एक्सट्रा जे आङो रोंगौ बा जेखौ आङो मिन्थिगौ बिनि सायाव आङो भिडिअ खालामो बिनि थाखायनो बांसिन टाइमखौ आङो आंनि रोंनाय बा आंनि मिन्थिनायनि सायाव आङो होनो सानो बिनि थाखायनो नोंथांमोनखौ आङो खावलायबावो जाहाथे जायफोरा हरदों नोंथांमोना नेथ'बानो जाबाय आङो नोंसिनि हरनाय खन्थाइफोरखौ आवरायनो थाखाय आङो सप्तायाव सानसेल'सो टाइम होनो हागोन जायखिजाया सप्तानि मोनसे बारायाव आङो नोंथांमोननि हरनाय खन्थाइफोरखौ आङो हागौमानि आवरायनानै होगोन बेखौनो आङो बुंबाय आरो मोनसे खोथाया बेनो नोंथांमोनहा गोबां रमान्टिक बेबायदि खन्थाइखौ आंनो दैथायहरदों नाथाय आङो बेखौनो बुंनो सानदों जे रमान्टिक खन्थाइनि अनगायै जे सोरजोंबा गारजानाय सोरजोंबा दाहा थानाय सोरजोंबा बिदिनो दुखु दाहा मोनलायैनि बेफोरबायदिनि खन्थाइया आंनाव बांसिन सफैदों बिनि थाखायनो आङो बुंनो सानदों जाहाथे इसिबां मानि रमान्टिक खन्थाइखौ हरालासिनो जे हारिनि थाखाय हादरनि थाखाय मिथिंगाखौ मोजां मोननाय बेफोरनि सायाव खन्थाइखौ गावबा गावनो सुजुनानै लिरनानै हरोब्ला आङो साबसिन मोनगोन बेखौनो आङो बुंबाय आरो आं जोबथारनायाव बेखौनो बुंनो सानबावदों जायफोर आंनो खन्थाइ दैथाय हरग्रा नोंथांमोनहा जाहाथे गुबुननि कपि खालामालासे गुबुननि खन्थाइफोरखौ गाव लिरदों होननानै हरा बेखौ आङो सिगाङावनो बुंग्रोखानाय जाबाय गाव गावनो सुजुनानै गावबा गावनो जे साननाय जेखौ नुनानै बिनि सायावनो खन्थाइ लिरनानै हरोब्ला मोजां जागोन अब्ला आङो बेखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरो उननि भिडिअफोराव नोंथांमोनखौ आङो थाबैनो लोगो मोनबाय थागोन बेखौनो आङो बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय एसेनोसै लोगोफोर बाय बाय